खुलुमबाय, स्टुडिअआव दङ उदांस्रि मोसाहारि। दिनै गसाइगावनि जयमागुरि गामियाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बावैसो साथिगाल रायजो सरकारा केबिनेटनि गेजेरजों रुपसि बिरखं गाथोनखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्म मुं दोननो नागिरनायखौ लानानै गोजोननायजों लोगोसे रायजो सरकार आरो बिटिआर सरकारखौ साबायखर बावहरदों दुलाराय ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादा। आरो रायजो सरकारनि बेबायदि थांखि लानाया उननि समाव मोगथां महर मोननांगौखौ नोजोर लाखिनानै दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जयमागुरि गामिनि ब्रह्म मन्दिराव रायजो नाङैनो जयग आहुथिबो होनाय जायो। गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि समाजनि गेजेराव गोबांथार बिहोमा होलांनायखौ नोजोर लाखिनानै रुपसि बिरखं गाथोननि मुंखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्म मुं दोननो नागिरनायाव बिहोमा होनाय गासै माहारियारि आफाद, फरायसा आफाद, थुनलाइ आफाद आरो गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों साबायखर बावहरबावो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा मा फोरमायखो फैजों आबुङै मिथिना लानि। नुजाफैनो हानाय साफ्रोमबो खौरांगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो साबायखर बावबाय। दिनै जोङो दिनैनि जे खौरांगिरि सावरायनो लानाय बे आयदाया जाहैबाय थांनाय 31 जुलाइखालि आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव मोनसे केबिनेट जथुमनि गेजेरजों रुपसि एयारपर्टनि जायगायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्म एयारपर्ट मुं होनायनि जे थांखिखौ बिथांमोना पास खालामदों, बेखौ जोङो दिनै साबायखर बावनायनि मोनसे आयदा लानानै दिनैनि खौरांगिरि मेलखौ जों खुंफुंनाय जादों। बेवहाय जोङो साबायखर बावनो गोनांदि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टआ बे थांखिखौ दिखांनानै स्टेट गभर्नमेन्टनिसिम दैथायहरदों आरो स्टेट गभर्नमेन्टआ बिटिआरनि दैथायहरनाय थांखिखौ मान होनानै एबा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि समाजाव, हादोराव जे मावबिहोमा, बेखौ मान होनानै बिथांमोना बे केबिनेटआव साफ्रोमबो केबिनेटनि मन्थ्रि बिथांमोनहा गेबें गोसोजों बे थांखिखौ बिथांमोना पास खालामदों। बिनि थाखाय जोङो केबिनेट मन्थ्रि साफ्रोमबो बिथांमोनखौ जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि जानानै जोङो साबायखर बावहरदों। आरो दिनैनि बे खौरांगिरि मेलावनो जों बाहागो लानो हादों दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद, गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद। जों जथायै दिनैनि बे खौरांगिरि मेलखौ लानाय जादों। आरो बेवहाय जोङो बाख्नायनांगोन दि जोंनि बे जाफुंनो थांनायाव गासै ब्रह्म धोरोम आफादनिल' बिहोमा गैया। बेयाव बर' हारिनि जेसेबां धोरोमारिफोर दङ, बर'नि गासै धोरोमारिफोरनि बेयाव नाजानाय दङ आरो बिथांमोनहा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुङाव जानांगौखौ साबजानाय दं, हास्थायनाय दं। आरो जों बाख्नायबावनांगोन जोंनि माहारियारि आफादफोर, बर' फरायसा आफादनि नाजानायाव आरो बर' साहित्य सभानि नाजानायाव एबा बर' समाजनि नाजानायाव एबा बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादनि आबुं नाजानायनि गेजेरजों, बिथांमोननि मावबिहोमाजों दिनै गुरुदेबनि मुङा जे बे रुपसि एयारपर्टआव मुं होजानो थांगासिनो दङ, बेहाय बयबो बर' रायजो राजानियानो हास्थायनाय दङ। जों मिजिंथियो बियो बयनिबो हास्थायनायनि गेजेरजों एबा मानाव गेदेर आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि नाजानायजों, साफ्रोमबो मन्थ्रिनि नाजानायजों आरो गासै एमएलए बिथांमोननि नाजानायजों फैगौ एसेमब्लियावबो बियो बारहोजागोन। आरो लोगोसेयैनो जोंनि दानि गोदानै सायख'जानाय एमपि बिथां मानाव गेदेर मुस्रि जयन्त बसुमतारी बिथांनि नाजानायजों बेखौ जों सेन्ट्रेलावबो लकसभा, रायज्य सभा बिथांमोननि नाजानायजों जों बारहोनो हागोन होननानै जों गासै बर' रायजो राजायानो मिजिंथिदों आरो बे जाफुंगोन। दा जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद एबा गासै बर' ब्रह्म धोरोम सिबियारिनि जानानै जों दिनै बे गोथार बुब्लियाव बिथांमोनहा गुरुदेबनि जे समाजाव मावलांनाय, हादोराव जे मावलांनाय, बिथाङा बर' हारिनिल' मावाखै, बर' हारिजों लोगोसे असमियाफोरनिबो बिथाङा खामानि मावनानै होलांदों। मानोना बै समाव एसामिस रावखौ बिथाङानो जानांगौ होननानै लवार आसामाव गिबि मख'जेनदों होननानै जों मिथिनो मोन्दों। आरो जेब्लानाखि लवार आसामखौ बै समाव सोनाब बंग'जों बुजाबदोंमोन, बिथाङा बाहाय गोख्रों हेंथा होदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन, आंनि देहायाव थै थोबसे थागौमानि माब्लाबाबो जों सोनाब बंग'जों बुजाबहोआ होनना बिथाङा रोखा बाथ्रा बुंनाया दिनैसिम दङ। आरो बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि गासैबो जानाय लोंनाय, राव, हारिमु। मोनसेबो जों सोनाब बंग'जों गोरोबा, गथिखे जों एसामिसजोंनो गोरोबो होननानै बिथाङा बै समावनो बे रावखौ दिखांदोंमोन। बिनि थाखायनो दिनै साफ्रोमबो जोंनि आसामाव थानाय गासैबो हारिनि मेलेमजिबि बिथांमोनहा गुरुदेबखौ मोजाङै मिथिगौ होननानै जों मिथियो आरो बिथांनि माव बिहोमाखौ मोजां मिथिनायनि थाखायनो दिनै मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिनिफ्राय गुरुदेबनि रुपसि एयारपर्टआ गुरुदेबनि मुङाव जानांगौखौ बिथांमोना बयबो हास्थायदों। दा जोंबो हास्थायदों, जाफुंसारथों आरो बिदिनो गुरुदेबनि मोनफ्रोमबो साननाय मावनाय, बिथांनि जे सानलांनाय, बेफोर समाजाव थांनानै थाथों, जों बेखौ लुबैदों। बिनि थाखायनो जोङो बर' रायजो राजानि गासैबो मददगिरि साफ्रोम आइ आफानोबो जों साबायखर बावबाय। बर' फरायसा आफादनिसिमबो जों रोजा रोजा साबायखर बावबाय। बर' साहित्य सभानिसिमबो जों रोजा रोजा साबायखर बावबाय। बर' समाजनिसिमबो जों साबायखर बावबाय आरो दुलाराय ब्रह्म धोरोमनि गासै आफादनिसिम जों साबायखर बावबाय आरो मोनफ्रोमबो बर'नि जेसेबां धोरोमारिफोर दङ, गासै धोरोमारि आफादफोरनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो जोबथारनायाव जों स्पेसियेलि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जों रोजा रोजा साबायखर बावबाय आरो केबिनेट मन्थ्रिनि साफ्रोमबो मन्थ्रि बिथांमोननिसिम जों रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बड'लेण्ड बिटिसिनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय। दा जों मिजिंथियो जाफुंसारथों। जोंनि रुपसि एयारपर्टआ जिथु बिटिसिनि आवथायावनो गोग्लैयो, जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव, बियो गुरुदेबनि मुङाव जाफुंसारनायखौ मिजिंथिनानै जोङो दिनैनि बे साबायखर बावनाय आयदाखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय। थानाय थाया नङा, खिन्थु बेवहाय बिथांमोनहा जे अपस होदों, बेबो बिथांमोननि हाबा जाबाय। जोंहा बेयाव हेंथा होनांगौ बाथ्रा गैया। खारन दा जों मिथिगौ, दा गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ मामोन, बेखौ जोंल' नङा, जोंनि आसामाव जेसेबां गुबुन हारिफोर दं, बिथांमोनाबो मोजां मिथिगौ। जायनि थाखाय केबिनेट डिसकासननि गेजेरजों दिनै बेखौ बारहोनो गोनां जादों। गोबां मेलेमजिबि बिथांमोना गुरुदेबखौ मोजां स्टाडि खालामनानै नायबाय। दा बेवहाय मोजां खामानियाव हेंथायाथ' थाखागोन। दा हेंथा होदोंब्लाबो बिथांमोनहा हयथ' बेखौ जोंनि केबिनेटआ बारहोबाय आरो जुदि एसेमब्लियावबो बारोब्ला बे जाफुंसारगोन आरो बिथांमोनहाबो हयथ' गुरुदेबनि सायाव मोजाङै मिथिबा बिथांमोनहाबो गोजोननाय थागोन, जों बेखौ मिजिंथियो। गुरुदेबा जिथु जोंनो जग्यनि खान्थिखौ जोंनो आखायाव होलांदों, बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो मोजां शुभ कार्यफ्राव, मोजां हाबाफारियाव जोङो जग्यखौ लाफानो गोनां जायो। बेनिखायनो जों दिनै बे हाबाफारिखौ मोजां मोननानै बाख्नायनायजों जाहाथे मुलुगानो गोजोन जायो, मुलुग बिश्व सान्थिखौ थांखि लानानै आरो हाबाफारि मोजां जाफुंनायखौ लानानै आथुमब्रै जिउ जिबिनि गोजोनखौ हास्थायनानै जों दिनै मोनसे जग्यनि आयजन लानाय जादों। बे जग्यखौबो जों बयबो गोसो मोनसेयै होफुंनाय जाबाय।